हेलो लोगोफोर, नोंसोरनि सायाव मोनसे गोदान भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैलायबाय आङो। भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायजोबबानो जाबाय। बे मिउजिक भिडिअनि टाइटेल एबा मुङानो जादों आंनि गोर्बो। बे मिउजिक भिडिअआव फाव खालामनाय नुनो मोनदों मनीषा सर्गियारी, समा लाइस्राम बिथांमोनखौ फाव खालामनाय नुनो मोनदों। मेथाइखौ रोजाबदों वर्षा बर', अरुपसा। बे मिउजिक भिडिअआ रिलिज जानानै थांबाय आर सानजारां एन्टारटेनमेन्ट चेनेलाव। बे मिउजिक भिडिअखौ नायाखैबा आंनि भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन। भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनानै दोनदों, थांनानै क्लिक खालामनानै नायहैबानो जाबाय। आरो लोगोसे सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो लोगोसे नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबावसिगोन।